থানায় 8 তারিখ সেপ্টেম্বর 2021 বুধবার অসালো চিনি ত্রিপুরা হাস্তেও সেকাङाव वाइसाबो इंगियाखौ आबहाय कायसा पातिमुं पातिखा जे पातिमुंनि बागैनाय गोरै गोरैनि जोंहाय कक्तमा आवाय मुंगो सामुं तांनाय ताई कक्तमा आवाय नानि सामुं ताङै तंनाय चेनेल कायसा ताई पत्रिका ऑफिस कायनै आ ऑफिस बखक जागमानि हाय पातिमुं सेलेंमा सिंसा सालसानि सालो कायथाम कायब्रि हाउस एटेक खायजागमानि आबो हदानि फातारनि तमुं जामुं ताई सामुं सित्रा तांनाय रगनि अ सामुं तांमानो बेलाय खेनो सेलेंमा जानुगो ताई जों खादुमा फुनुगो अबहाय पातिमुं बाय सिनि अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों अ मीडिया फोराम आगिनो कग्रजाक तंमानि जों हाय मीडिया सामुंआ ताङै तंनाय जुदा जुदा बेरियास लामाओ लुकुरकनि बागैनाय इनफरमेशन रोदानि हा साकाओ सिनानि बागै लुकुरक साइमानानि बागै आवाय मुंनि साकाओ न कचयजाक हेकबा डिपेंडेंट अबनि यागलबो अ मीडिया न अबहायके अटैक खालायजाखा हंगाखाय हा साकाओ बरक जे गणतंत्र नि जराओ अबनो कायसा फोर्थ पिलार नि तंमानि यागलबो बननो अटैक खायमानि अब कायसा हदाबाय मसांया ताई अ जराबाय बाक्सा मसांया कायसा पातिमुं ओंखा अ पातिमुंनो बेलाय खेनो सेजामुं जों सेजाओ अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम नि बागै आवैनो तिनि कक कायसा मा साथाय कलायो अबहाय मीडिया आवायमुं ओंखा कक अबहाय कक्तमा आवायनै रक नि सामुंनो ओंखा लुकुरकनो ओ जराओ तामो ओंगै तंखा अ जराओ ओंगै तंमानो रगैनाय नरनो फुनु कांके सुक्रुबै साकाके नरक नगो तंतो तैनो दुनियानि ककनो नगो तंतो तैनो मानो हायनै जत लुकुरकनि बागैनो जों गबा ककबरक बाय बुजगै सिनि ककबरक सानाय रगनो साइमान्दो आवैनो जों ककबरक अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम मानि यागलबो अबहायके गुबुननि ककनि फानो उंथुं त्रिपुरानि जत चेनेल हायं हागतनि जत चेनेलनि न हामिया जाया जराओ जों मा बासानाय बरनो साकाओ चिनि साकाओ जाया खायजाके जों खरांथि सानाय हनै कक रोजाक ताई अबहाय जाया सिद्रा सामुं खायनाय रगनो रमै नांमासुक माजरा रनानि बागैबो जों सानो ताई जे नरक साइमानो 8 तारिख सेप्टेम्बर आगरतलानि मेलार मातो देशेर कथा पत्रिकानि ऑफिस बहायनो सुक्रुब जाखा सबाय सुक्रुब जाखा आबनि कारै प्रतिबादी कलम हायकाबा P24 आबो ऑफिस कायसा बिल्डिंग कायसा ऑफिस बाय आबनो बहायनो सबाय सुक्रुब खायनि स्टाफ रकमो बहायनो बोटक खायजाका ओ अबहाय सित्रा सामुं जे बरक ननो माइतुगैसार ओ बननो बोटक खलायो हनै मानि हाय कायसा सेलेमा सिंसा पातिमुं ओंखा अब गणतंत्रनि जे फोर्थ पिलार न अमायके बुई तगै किन्तु बेलायखेने सित्रा सामुं खलायखा आबो गैनायनो अ जे हदानि सित्रा सामुं सित्रा खायनाय जाया खायनाय रगनो दाति रमै माजरा रनानि सानमुं तिसाओ अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों जे मिया हरनो आबाहाय पातिमुंनि यागलो मीडिया फोराम रक बाहायनो सापर्ट खालायखा जे गोबां मीडिया हाउसनि ओंगैनाय पुलिसनि डिजिनि थानिओ थाङैनाय 12 घन्टानि बिसिङाव रमनानि नांनाय जे जाया खायनाय रगनो जे बुफ्रे साप्रे खायनाय रगनो ताई तख्रबनाय रगनो हनैनाय थाङै सावैमानि उलबो तिनि 12 घन्टा कावै थांमानि उलबो पुलिसो खरसानोबो रमिया अथच भिडिअ फुटेज सीसीटीवी कैमरा ओ कावै तंबायखा साबो आबो तख्रुब आबरंनि सिनेमुं मानमानि उलबो पुलिस रमियाङैनाय तिनि 9 तारिख सेप्टेम्बरनि 12टा समयो अर पुलिस सुपारनि आरो थाङैनाय जों जत मीडिया जत फोराम जत एसोसिएशन थाङैनाय तिनि आरनि आईजी बाय मालायखा आरनि एसपि हिंगाके ताबक छुटियाव थांजाक आबहाय हालगो जों आईजी अरिंदम नाथ बाय मालायखा मालायमानि यागलो अब ककमान बुखा जे बरक अबनो साइमानजाकनो पातिमुं अबनो तैनाय ताबक कराकनो नायतुक मुङै दङो ताई दातिनो अबनो रमजांनाय फियाबा जों नंनि 12 घन्टा समयो जरा खाजक बिसिङाव मानलिया आबुन बागै नाकारदि हनै सामानि बागैनाय जराताय किसा फलगै काबलायखा जरा फलगमानि ब आबो जे अमसुखनै साइमेया जदि बरक तिनि सारिखनि 6 तारिखके बरक ओ जे हाउसगो आक्रमण ओंखा सबाय सुक्रुब खायजाका आ जागाव आईजीनि टीम बाय पुलिस
ni je special naikini khanya rok borok aro thangai naifhaimani aro crime branch ni yago yapharin nani hini gosman bagai जों tini kuno dorna ro bolia khorang tisa bolia phiaba tumungno obahke kok roibo sallayo salphayo ungi thangkangke ahino asugui tongnai glak joto media ni adong rok abahke no tini lai phegraka kok media forum obahai jese jagao bo thangnai obahai chobao je jagao tongnai aboni bagino chini joto media friends rogno ang koinani mosungo जोंबो साकले हजागमा तंगथाय हजाग तंगमानि यागोलबो तुमुनो आबाहाय एटेक के जों बंगनि प्रतिबाद खलायनाय बर जे जाया खायनो रमनानि बागिनाय नांमासक शास्त्रिनानि दाबि खलायनि बागि बारजानाबो तामनि हिनबा कक्तमा थुममानि कुनु सामुं जाया खाय तंया अर हा साकाव तामुङै तंग हा तिनि ताबग्रमनादि हाबिसिंनि ओजे ज्वालामुखी हिनि केरेबा हर तुइहाय हर कगै फैमानि अम्पु जला कगै तंखा नों निनि मीडिया से करै नों तामखे बुइसायमानाय सोशल मीडिया नो डिपेंड खायनि बाक्सा हनि वानसोगना किन्तु आबो जदि वो ऑथेंटिक न्यूज ङैमानि आब्रं हनिनाय आमो पयजो जाया हंगाके सरकारनो साबो इनफरमेशन दोनाय साबो लोकरनो साबो नाय अमति जागा हायनि तखा नै अ सानाय रकनो से बु तखायके बरक बाहायके सामुं फ्रीडम खायनि खायमाननाय आबगैनो हा साकानि जे इंगै तंगमनि निनि काहाम हामिया निनि प्रोग्राम बाताय मुं निसिमि सेंगैनाय जेकुनो थोंरों जेकुनो पार्टी मुंनो आवाय खायमानि सामुं गणतंत्र व फोर्थ पिलार नि बारजा याफारि जाखा आबनो तै तंथानिव ता केबें बायथुं अबहाय केबें माय रक बखापान्ता फायथुं केबें खांखे अबनि माजरा बेलायखनो कराकनाय जों आबनो पुइचो चाओ ताय अबहाय सामुंगो गोदाल जाग्रगनो नरनि जे नांमानि बारजा तंमासक हेल्प से खायनि नांगो तामनि हिनबा बरक नरनि दुखु दसानो बरक नो साकासे जों यां ते आवाय खायमानाय सिनि हा साकाव तामुङै दं आसे गोबां कक सालिया जों अमाहाय सित्रा पार्टी मुंनो प्रतिबाद खलायो और आगरतलानि नो दुईटा पत्रिका दुईटा टीवी चैनल ताई आयन उदयपुरनि दुरंत टीवी आरो बहायनो हामला खायजा काहनि खोनावो अ पार्टी मुंनो सेजावो अल त्रिपुरा कग्रक मीडिया फोराम जों तुमुंनो अबाहायके सामुं सित्रा रकबाय सप्रब जाबां टंखांके आसुगै टंगलाक जों बहायनो जे पुलिस नायमा थांग्रगनो जे नायमा सिंनाय सिङै इंया हंगाके आन्दोलन गणतंत्रनि लामाथिनो आन्दोलन खायनि लामाव थांनाय हिनै कक कसारो तिनि आसंनं सितुं जतन हजाक तंबायदि अ जरा केसेब अंग्रि फाइ तंमानि जरावो फियाबा मीडियानि जागावनो बनम रुइ तंनानि बागै कयमुं याफारै ताइसिनि मीडिया जे सामुं थाइ तंनाय रक बहायनो फिल्ड रक तंनाय रक बहायनो हजाक खायनाय कातिबै तंग्रानानि ओंथुं फियाबा कबैनो तैनो सकां हिमै तंनानि ओंथुं हाय हिनि कक सावनो तिनिनि अजे खादुमुनि बागै कक मा सामानि अरनो पाइरेखा जतननो हामबाय।